मोनसे समाव आंबो सानदोंमोन आइ आफाया जेबो होनो हाया फरायनोनो हाला फरायनायाव बिराद दुरबल जालांबाय मा खालामनो गारनोसै नामा मा फरायबावनो आरो होननानै किन्तु एसे फरायना लानायखाय दिनै एसे थांनानै थानायनि राहा लामाफोरखौ गावनो बरनना लानो हादों किन्तु बै समाव जुदि गारनाय मोनबा प्रब्लेमजों हाला जेनबाय आं जेंनाजों होननानै जानाय नङामोन ओंखायनो दिनै बयबो रन्जित शेखर मुसाहारिया शिलंआव फरायनायाव हाजिरा मावना फरायदोंनो उपेन बर' जाय माने गभर्नर जादोंमोन उपेन बर'आ बिथाङा IFS जाना रिटायार जानानै बेसेबा गोबाव जाफैबाय बहुत मुलुगाव गिदिंना फैबाय बिथाङा राष्ट्रदूत जानानै बिथाङा टिउसन खालामनानै फरायदोंमोन गासैबो बिदिनो फरायनाय गोजा ओंखायनो जों दा साननाङा आरो फरेनाव मा जायो बिसोरो क्लास 9 निफ्रायनो बिमा बिफाया हगारो गथ'फोरखौ मावनानै जाहैथां फरायनोबा फरायथां गोबां गथ'फोर बेयाव फैयो आङो थांनाय बोसोराव सासे ट्रिटमेन्ट खालामनो बेराम जानाय मानसिखौ लांदोंमोन न'खरनिनो चेन्नाइआव सानसेखालि देवबार सानडे माने जोङो मा खालामबाय बे बेराम जानाय गथ'खौनो आं एसे थिग खालामनो होननानै मेलेमखौ पन्डिचेरियाव थांबाय आंबो थांफेराखै नायबाय बारा गोलाव लङा लामाया थांनानै पन्डिचेरियाव बेवहाय मोनसे आर'भेलि होननाय मोनसे जायगा दङ आर'भेलि होननाय जायगाया ओरैबायदि जायगा 4 किल'मिटार स्कुवेर किल'मिटारनि मोनसे जायगा बेवहाय मुलुगनि 52 हादोरनि मानसिफोर थायो जुदा जुदा 52 हादोरनि मानसिफ्रा इन्डियानि आर'भेलि होननाय जायगायाव थायो आरो बेवहाय इन्डिपेन्डेन्टलि थायो बिसोरो रावबो रावखौबो डाउन खालामनो मोना माने गावबा गावनि धोरोम सिबियो गावबा गावनि भाषा दङ बेवहाय माने सोरबा फ्रेन्स सोरबा डाच जि दोङो गावनि भाषा रायो आरो बेवहाय मोजां माने मा गावसोरो रायलायग्रा चार्च दङ गिर्जा दङ मन्दिर दङ जि दङ गासैबो दङ आरो बेवहाय उनाव आङो मालाबा लेखा फरायना मोन्दोंमोन उनाव गोसोखांबाय आङो बेवहाय एसे टाइम मोननायावनो बे आर'भेलिखौ नायहैनोसै होननानै नायनो थांबाय गिदिंबाय जोङो गिदिं बिराद बिबारफोर दङ मुलुगनि जेसेबां बिबार दङ भेराइटिस बेयाव गायना दोनजोबदो आरो गुबुन गुबुन मुंनि बिबार गुबुन गुबुन मुंनि बिफां गुबुन गुबुन मुंनि मुलै बिफां लेखा दखान दङ गुबुन गुबुन हादोरनि गावबा गावनि बाजार बायदि नङा माने बिराद गिदिर एरिया नालाय रावखौबो रावबो नुलायलाया हाग्रा सिङाव माने थाङै गिदिं नायनांगो नायनानै फैबाय बेलासे 3टा बाजियाव बै जायगानिफ्राय ओंखारदो जोङो ओंखाम उखैनानै सानैबो अब्ला जोङो मोनसे बेटारि रिक्सायाव गाखोबाय बे सिङाव गारि लांनो मोना जेबो लांनो मोना उनाव थाबाय फैना मेंनानै बेटारि रिक्सायाव गाखोबा बेवहाय सासे सेंग्रा गाखोफादों आरो सेंग्रा फिसा गस्लाया जिजोबनाय गासैबो ओमफ्राय हाफ पेन्ट गानदो हाफ पेन्टआबो जिनाय फारसेथिं उनाव आं सोंबाय कि नों बबेनि होननानै बियो बुंबाय आं जार्माननि बेसे गोबाव जाखो बे बुंबाय आङो बेयाव 25 days जाबाय होननानै मा खालामदों आं ओरैनो फैदों इन्डियानि मानसिफोरखौ नायनो फैदों होननानै बबेयाव थायो बेयावनो थायो बियो ओमफ्राय आं सोंबाय कि नों बेसे फरायनाय होननानै बियो बुंबाय मेट्रिक पास खालामनानै क्लास 10 पास खालामनानै बोसोरसे आं जब मावदों साख्रि मावदों थारमाने आरो बिखौ फरायना लानानै आरो 10+2 खालामदों बियो हायार सेकेन्डारि पास खालामदों आरो हायार सेकेन्डारि पास खालामनानै 1.5 बोसोर साख्रि मावदों बियो जार्मानाव साख्रि मावना फैसाखौ लानानै इन्डियायाव फैदों बियो आरो इन्डियायाव बियो 2 बोसोर थागोन 2 बोसोर गिदिं इन्डियानिफ्राय थांफिननानै आरो फरायहैफिनगोन बियो थारमाने जार्मानाव मास मोनसे ओंखाम जानायाव जिखिनि खरस थाङो बे फैसाजों इन्डियायाव 6 मास जानो हायोनो माने एसेबां फैसानि भेलुआ डिफारेन्स ओंखायनो बियो 2 बोसोर थानो फैदों इन्डियायाव आं बुंबाय जे नोंनि जिउनि थांखिया मा होननानै आंनि जिउनि थांखिया बे मानसिफोरखौ आङो नायनो लुबैदों इन्डियानि मानसिफोरा बिराद मोजां स्पिरिचुवेल माबा माबि दङ होननायखाय आं फार्स्ट इन्डियायावनो फैदों होननानै नोंनि बिमा बिफाया बहा दङ मा उनाव जोङो कफि लोंहोनानै बिजों आं गोलाव रायलायबाय माने बुजिनो थाखायनो आरो जे उनाव सोंबाय जे नोंनि गस्लाया मानो जिनाय बेनिफ्राय बे बुंबाय गानाबाबो जायोमोन होननानै किन्तु इन्डियान कालसाराव मोदोमाव माबा मोनसे थानांगो नङाबा मानसिफ्रा गाज्रि मोनो ओंखायनो आं बेखौ गाननानै लादों आरो होननानै बेनिफ्राय बे बुंदों आं सुनायसो साफासो बियो होननानै आरो किन्तु गेन्जिया जिजोबनाय आरो बिनिया बेनिफ्राय मना मोनसे दोङो बेयाव कलम आरो पेन दोङो लेखा गांसे दङ दा बै गथ'आ हायार सेकेन्डारि पासल' जोंनियाव सोर हायार सेकेन्डारि पास गथ'आ आङो दुनियायाव माने मानसिफोरनि लाइफखौ स्टाडि खालामनो होननानै ओंखारलांनो हागोन कुवालिटिया बिराद डिफारेन्स नङा होमबा बिराद डिफारेन्स दा जोङो बै स्टेजखौ सहैनांगोन कि जोंनि गथ'फ्रा उन्दै समनिफ्रायनो मेच्युर जानांगोन आं नैखौ जाया होनबा जाया नैखौ लोङा होनबा लोङा बेयाव थाङा होनबा थाङा आं जिखौ मावगोन बेखौ मावगोन आंनि जिबना आंनिसो मालायनो मानो हगारनो दा नैबे लेभेलाव जों सहैयाखै आइ आफा अननाय माबानाय इमोसन मोजां मोनगोन गाज्रि मोनगोन बैयावनो जोंहा दायो 100 years थांबावगोन अब्ला खिन्थु हारिया मास्टारेस जाहैनो हानाय नङा
दा बिनि थाखायसो जोंहा गाहायाव बिराद प्रेक्टिस नांगो दा आंबो बेखौनो सानबाय थायोखि बेखौ जों बोरै खालामगोन दा जियानो जा आं गोलाव बाथ्रा बुंला राजखान्थियाव फैबाय सोरबा सोरबा माखासे बुङै रिटार्न जानो हायाबा सानगोन कि बिनि माथाया बोरैबासो जाबाय होननानै दा नंखायनो आङो दिनै बेफोर खोथाखौ बुंला उनाव लोगो मोनबावगोन आरो मोजाङै रायलायगोन आं बेखौल' खावलायजों टिम जा बयनिबो गेजेराव टिम जायै रायलाय फ्रेन्ड सार्कोल बानाय मोजां खोथाफोरखौ रायलाय आरो वर्ल्डनि टाफनिफ्राय टाफेस्ट खामानिखौ मावनो नाजा बयनिख्रुइ गोरानिफ्राय गोरासिन खामानिखौ मावनो नाजा जिखौ नों गोरा होननानै सानदों बेखौसो फार्स्ट माव अब्लानो नोङो जिउआव साक्सेस जागोन जिखौ गोरा होननानै सानदों ओरैनो नों मालाबा पाठशालासिम थाबायना थांलाय ओरैनो आरो थाबायना थांबाय आङो नोङो बेवहाय थाबायना थांनाय समावनो बिराद माबा माबि सानलांगोन नोङो साननानै बेयाव जि मोनसे मोननै पइन्ट मोनगोन बेखौ नों लिरनानै ला आं मा जागोन आंहा न'आव आइ आफानि बिराद जेंना हा हु गैया माइ दै गैया माइरं गैया फरायनो हायाखै मा जागोन सानबाय थाबा मोनसे पइन्ट फैगोन नोंनियाव नङा आं फरायनांगोन आं खामानि मावनांगोन लोगो नों खारलांदो जेरै माने इउरेका होननानै खारलांदोंमोन माबाया आर्किमेडिसआ थिग बेबायदिनो नोंनियावबो फैगोन इउरेकाया सानसे मोनबाय होननानै खारलांदोंमोन नङा दैयाव थब्ल'नायाव आर्किमेडिसआ उनाव बे जाहाजा दैयाव गोजावो बिनि थियरिखौ बरनहैबाय बियो दा जोंनियावबो नों जेला सानबाय थागोन आंनि जेंनानिफ्राय बोरै ओंखारगोन मुलुगाव खुनु जेंना गैया सासे मानसिखौ जेंनाया धंस' खालामनो हायो खुनु जेंना गैया दा बे जेंनाखौ जेला जोङो गाव डमिनेट खालामजायो अब्लासो जों धंस' जायो दा बेखिनि खोथाखौनो बुंनानै बयनिबो जिउआव गोजोन जाथों जौगानाया फैथों आरो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरनानै आं बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों।